खरसखौल' खालामबाय दं गामियाव जुदि सासेबो बेफोरबायदि आर्टिस्ट लाइननि मानसि जुदि सोरजिनो हायाब्ला जानो हागौ जा थांखिखौ लानानै नोंथांमोननि गामिया फांसन खुंबाय दङ, बैसागो मेला खालामबाय दङ, बे जाफुंनाय नङा। दा बेखायनो सानफ्रामबो नुखालायनाय सिना जानो थाखाय माबा मोनसे बुंबावनांगौ होननानै आं सानाखै। दिनै नोंथांमोना मिथिगौ नोंथांमोननि गामियाव फांसन खुंनाया एबा रंजालि आफाद खुंनाया दिनै 15 बोसोर जाबाय। बे 15 बोसोराव जानो हागौ गेवलां मेलबो जालांबाय। बे गेवलां मेलाव गोबां आलासिबो लाबोबाय, गोबां मोजां मोजां बाथ्रा बुंलांबाय। जानो हागौ बे 15 बोसोराव नोंथांमोननि गामियाव गोबां सोलायबाय। सोलायनो रोंदोंबाथ' मोजां, सोलायनो रोङाखैबाथ' आं मा होनबावनो। दा खोथाया जाहैबाय नोंथांमोननि गामियाव आरो 15 बोसोराव गोबां मोनायाव हारिमुनि थाखाय आर्टिस्ट लाबोबाय, दामग्रा देग्रा लाबोबाय। बिथांमोननोबो गोबां खरसा हरनांगौ, गोबां थाखा फैसा हरनांगौ। दा नोंथांमोना मोनफ्रोमबो बोसोरावनो बेफोरबायदि गोबां हाजार फैसा खरस खालामबाय दं। दा नोंथांमोननि गामिनिफ्राय साबैसे मेथाइ खननानै फैसा आरजिग्रा, साबैसे दामग्रा देग्राजों आरजिग्रा, साबैसे माबा मोनसे एक्टिं खालामनानै आरजिग्रा साबैसे सोरजिनो हाखो? दा खोथाया बेयावसो जाहैबाय नोंथांमोननि फांसन खुंनाया गामियाव बेसेबां सोलायहोनो हाखो, बेसेबां मानसिनो आरजिहोनो हाखो? खोथाया बेयावसो जागोन। दा आं मिथिगौ नोंथांमोननि गामियाव फंबाय जेसास दङ। दिनै जेसासआ मोनसे फिल्म बानायनांगौब्ला 1.5 लाख 2 लाख लायो। जोंहा फंबाय माइकेल दङ। बिथाङा दिनै थिएटारनि सासे आर्टिस्ट। मोनसे थिएटाराव हाबनानै बोसोराव 5 लाख 6 लाख लाबोयो। ओजोंहाय जा फंबाय बिजय दंमोन, मेथाइ खननानै गोबां जायगायाव बिथाङाबो खामायबोबाय। दा बिथां साथामनि अनगायै नोंथांमोन गामियाव हारिमुनिजों माबा मोनसे खामायग्रा दंबावो, सोरबा दंबावो नामा? आं बिथांमोनखौ आं मिथिया। दा आं खावलायनाया बेसो, जों बोसोरफ्रोमबो बेफोरबायदि आलासि लाबोनानै, बोसोरफ्रोमबो आर्टिस्ट लाबोनानै खरसखौल' खालामबाय दं गामियाव जुदि सासेबो बेफोरबायदि आर्टिस्ट लाइननि मानसि जुदि सोरजिनो हायाब्ला जानो हागौ जा थांखिखौ लानानै नोंथांमोननि गामिया फांसन खुंबाय दङ, बैसागो मेला खालामबाय दङ, बे जाफुंनाय नङा। बेखायनो आसा खालामगोन उन्दै जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ मिउजिक लाइनाव, रुपुयाव जुदि मिउजिक स्कुल दङब्ला बेवहाय मेथाइ खननायनि, सावगारि आखिनायनि, मोसानायनि बायदि हाबाफारियाव खुदियाफोरखौ एडमिसन होनानै बिथांमोनखौ सोलोंथाइ लाहोगोन होननानै आसा थिनाय जाहैबाय। दा रायजो नोंथांमोन, गोबां आर्टिस्ट दङ, बेखायनो गोबां बाथ्रा बुङालासिनो दोंसे मेथाइ खननानै दिनैनि हाबाफारिखौ बेखेवनो थाखाय आखायाव लाबाय। दा जियानो जा, दोंसे मेथाइ खननानै दिनैनि हाबाफारिखौ बेखेवलांगोन। आं जाय सिख्लाखौ मोजां मोनो आफायाबो बेखौनो गोसो थोयो। आं जाय सिख्लाजों दुरनाम जाबाय आफायाबो बिनि मुङैनो सेन्देल आलाय जाबाय। आं जाय सिख्लाखौ मोजां मोनो आफायाबो बेखौनो गोसो थोयो। आं जाय सिख्लाजों दुरनाम जाबाय आफायाबो बिनि मुङैनो सेन्देल आलाय जाबाय।
होनायफोरखौ गोसोखांदों सान्दुं दुंदों आयो दावराय गाबदों जुवाद बैसोआ जावरिखांदों मोदोमाव बैहार नांगौ जानो मोसानो गोसो जादों हाबा जुवाद गोसोआ बाखु दावदों हाबा लानो गोसो जादों जुवाद बैसोआ बाखु दावदों हाबा लानो गोसो जादों फागुन अखाफोरनि बार गोरानजों जय सिरिजोबनाय गोसोआव मा साना नोंजों आंजों आनसलिकआव बुजाहैनायखौ सना नोंजों आंजों आनसलिकआव बुजाहैनायखौ माबायदि मोनासना गोसोआव मा साना माबायदि मोनासना गोसोआव मा साना नोंजों आंजों आनसलिकआव बुजाहैनायखौ सना नोंजों आंजों आनसलिकआव बुजाहैनायखौ नोंजों आंजों आनसलिकआव बुजाहैनायखौ सना नोंजों आंजों आनसलिकआव बुजाहैनायखौ रायजोफोरनि गेजेराव जोग्लि जोग्ला बुजाबायना सारा रायजोफोरनि गेजेराव दुल दुल दालाब सौजाबायना सारा रायजोफोरनि गेजेराव जोग्लि जोग्ला जोजाबायना सारा रायजोफोरनि गेजेराव दुलुक दालाब सौजाबायना दुलुक दालाब सौजाबायना जोग्लि जोग्ला जोजाबायना सानाय सुनाय सिखारगा जालांबाय आंनाथ' सानाय सुनाय सिखारगा जालांबाय सानाय सुनाय सिखारगा जालांबाय आंनाथ' सानाय सुनाय सिखारगा जालांबाय बेनो नामा गसाइ बगियानि साजाया बेनो नामा गसाइ बगियानि साजाया माबायदि मोनासना गोसोआव मा साना माबायदि मोनासना गोसोआव मा साना नोंजों आंजों आनसलिकआव बुजाहैनायखौ सना नोंजों आंजों आनसलिकआव बुजाहैनायखौ नोंजों आंजों आनसलिकआव बुजाहैनायखौ सना नोंजों आंजों आनसलिकआव बुजाहैनायखौ
हटेलाव थाहैया नोंसोर माथो नागिरब्लाबो मोनाखै माथो नागिरब्लाबो मोनाखै माथो नागिरब्लाबो मोनाखै नोंसोरखौ माथो नागिरब्लाबो मोनाखै बेनो नामा नोंसिनि असायबो गियाना बेनो नामा नोंसिनि असायबो गियाना माबायदि मोनासना गोसोआव मा साना माबायदि मोनासना गोसोआव मा साना नोंजों आनसलिकआव बुजाहैनायखौ सना नोंजों आनसलिकआव बुजाहैनायखौ नोंजों आनसलिकआव बुजाहैनायखौ सना नोंजों आनसलिकआव बुजाहैनायखौ नोंजों आनसलिकआव बुजाहैनायखौ सना नोंजों आनसलिकआव बुजाहैनायखौ गोजोनथोंसै रायजोफोर आलासिफोर बिराद दङ फंबाय सनामोन